बोरमाया नायलाय फैनानै माबायदि गाग्लिलांजोबदों, खिनाबो गालांदों सुवारफ्रा साला। लेथ्रा बे गांसो गोरलै गोरलै दंना, बेफोरखौनो जानो फैयो, बेयाव हाबफैयो। Hello everyone, good morning. आङो दायो न'आव दङ। दायो आङो जोगोनार गायदों आरोना, नैबे जोगोनारखौ आं नायनो थांगासिनो दं। नोंथांमोना नुदों आङो थाबायगासिनो दङ। ओमफ्रायहाय जोगोनार आंना दुब्लियावहाय, ओमफ्राय एसे एसे देरहांबाय आरोना, गोजौ गोजौ जाहांबाय। ओमफ्राय माबायदि जाखो, माने आं बेखौ नेट होनो मोनाखै, बोरमाया एकदम थाबायनानै गाग्लिबाय थायो। बेखायनो आं दायो सिखारनो मोना, सोरांनाय लोगो लोगो फैबाय आरो, माने सोरांनाय लोगो लोगो माने सान्दुङा एसे जौबाय आरोना। ओमफ्राय बेखायनो आङो फैबाय नायनो, माने एसे उन्दुद्रायबाय होननांसिगोन आरोना। बेखायनो नायनो फैबाय। दायो दुब्लियाव मोनफैबाय नै, माने बैयाव गायदो आरोना। स' नोंथांमोनाबो आंजों फैफादो, लोगो लोगो नायफादो आंनि जोगोनारखौ माबायदि जादों। ओमफ्राय बोरमाया बिराद डिस्टार्ब खालामबायगासिनो। बे बोरमाखौ आं बेदर जाजोबसिगोन। न'निबो दं, मालायनिबो दं आरोना। न'नाबो फैनानै गाग्लिफैयो, माने फिसा फिसा आरोना। ओमफ्राय मालायनाबो फैनानै गाग्लिफैयो। ओमफ्राय गांसो गोरलै गोरलै रज'दोंना, बेखौ नोगोद जायो बोरमाया। बेखायनो आं दायो नायहैनोसै, नोंथांमोनाबो आंजों थफादो, नायनोसै जायगायाव। चलो चलते। हेलौ लोगोफोर, आं दायो मोनफैबाय नै। जोगोनारा नै नै नुदोंना, बेनो आरोना। ओरै दं नै, ओमफ्राय ओरै दं। देरहांबाय नै, नुदों दा? देरहांबाय नै। बेयाव नैबे गेजेराव फांसे दंबावोमोन, ओमफ्राय ओरै जिङाव फांसे दंबावोमोन, रज'वासै। बेबायदिनो आङो गायदों नै द्लामनो। बेयावबो दं, ओमफ्राय बेयाव दं नै। हासार होनो मोनाखै दै, हासार गोबोरखि हासार होदोंमोन एसे एसे, नाथाय बुरजा होनो मोनाखै, बेखायनो बारा मोजां जायासै। नै दा आं हासार होगोन बेखौ। गोबोरखि हासार होदोंमोन, आरो होबावनांगौ, हासार होबावगोन आं बेखौहाय। दायो हासार लायनांगौ, ओमफ्राय होफैनांगौ। स' देरजासिम आं देखायगोन नोंथांमोननो, माबायदि जायो देरबा नोंथांमोननो देखायगासिनो। ओमफ्राय नै नुदों दा ना नुवाखै? नुदों दा ना? ओमफ्राय फिथाइ थाइजासिम, खाजासिम, जाजासिम आं नोंथांमोननो देखायबाय थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय, होमबानो नुलांगोन आरोना। नै माने बेयाव फांब्रैल' नुदोंना, बेयाव फांसे, बिथिं फांसे दंबावोमोन, ओमफ्राय बियो रज'वाखै आरोना। बे रज'नायबा फांबा सयथा, अबेबा फांबा अबेबा सयथा, बेबायदि होदों आङो मोनसे हाखरावहाय। दायो रज'जोबाखै। नै बेयावबो फांसेल', नै फांसेल' रज'दों। मा जाखो, मानो रज'वाखै आंबो बुंनो हाला। माने बेगरफ्रा थेफा दंमोन खोमा, बेखायनो रज'वाखै। दायो आं नायफैदों, आंनि जोगोनारा बरिया जाबोगासिनो दं। थाब थाब फिथाइ थायथोंसै, थाब थाब देरथोंसै, ओमफ्राय फाननानै थाखा मोनजाथोंसै, रुपिया रुपिया माने फैसा मोनथोंसै आरोना। बेखायनो नायफैबाय आङो। ओमफ्राय खामानि अनेक दंबावो ना, खामानि दंबावो, बे खामानिफोरखौ मावनांगौ दं। दासिमबो मावनो मोनाखै आं, गुबुन खामानियाव नांथाबनाय। आयै, मारै जालांजोबखो आंनि जोगोनारा? सोरबा फुलांजोबखो ना माखो ना बोरमाया जालांजोबखो? माथो दंफांफोरखौनो खम खमसो नुलायलांबाय आङो। बोरमाया नायलाय फैनानै माबायदि गाग्लिलांजोबदों, खिनाबो गालांदों सुवारफ्रा साला। लेथ्रा बे गांसो गोरलै गोरलै दंना, बेफोरखौनो जानो फैयो, बेयाव हाबफैयो। ओमफ्राय नेट होनो मोनाखै आरो, माने नेट होनो नागिरदों बेयावहाय। दायो नेट बायनोबो मोनाखै, फैसाबो गैया, ओरैबायदि थाख्लिफ, फैसाबो आंखाल, फारसेनिफ्राय आंखाल जानानै दुखियासो जानानै दं। दा नैबे जोगोनारखौहाय गायनानै फिथाइ थायनानै फाननो मोनबासो एसे माहाजोन जाफिनसिगोन खोमा, आङो बुंनो हाला। आरो बेयावलाय माने प्लास्टिक थाफैखोसै? थोद थोद थोद। माने बेयाव हाजिरा लगायदोंमोन नालाय आं, बेखौ जावनायाव बेयाव हाजिराफ्रा सालोंदोंमोन जानांगौ आरो ना, सालोंदोंमोन जानांगौ बेयाव हाजिराफ्रा। ओमफ्राय दा आं बेखौहाय बे नाराखौ हानानैहाय बनानै होनांगौ। ओमफ्राय आं माने हालौनो मोनाखै आरो ना जिनिसा। ओमफ्राय फार्स्ट टाइम आं गायजेनदों, गायनोबो रोङा, जेबो आइडियाबो गैयामोन। फार्स्ट टाइम आं गायजेनदों। ओमफ्राय बेखौ नाराखौ दायो हाजोबनानै बनानै होनांगौ। दा मा उफाय, मा खालामगोन? थाखा फैसाबो गैया, जा प्रब्लेम फैसानि ना। आं सानदों नाराखौ एसे एसे हायै हायै बना होजोबनोसै। ओमफ्राय नैबे गांसो दं, बेखौहाय ग्रायसिल सारनो नागिरदों आङो। बिराद रज'दों, बेखौ ग्रायसिल साराबाथ' बियो बिरादनो थाबनो बिफाङावहाय एफेक्ट होनो हागौ बायदि, फिथाइ थायनायफ्राव माने हाग्राया बांद्राय जानो हागौ बायदि आरोना। बेखायनो आं ग्रायसिलबो सारनो नागिरदों। दंफांफोरखौ खोबै खोबै माबा मोनसे बेबस्था लानोसै। ग्रायसिल सारबा माबायदि जागोन मिथिला, दंफाङासो एफेक्ट जागोन नामा, दुरबल जागोन नामा मिथिया। होमबाबो ट्राइ खालामसै आं, माबायदि नायनाय जायो, माबायदि खालामनाय जायो, उनावहाय नोंथांमोनाबो नुलांबाय थासिगोन आरोना। स' दिनैनि थाखाय बेखिनियानो ब्लगा। ओमफ्राय आङो दुब्लियाव दंफैयो, न'आ थाबाय। नोंथांमोना नुबाय जानांगौ आंनि बागानखौ दिनै। स' नोंथांमोना नायबाय थादो, स्टे ट्युन। बाबाय। चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक, शेयार खालामदो। Thank you.